नै नायलायदोलाय निउजिलेण्ड अस्ट्रेलिया फार्स्ट 2020 दिनैनि खेल नै बेसेबां दं मेगा 13 क्ररनि खेल थ' नायलांसै बेनि खेलखौ होनोसैलाय मोनो मोनाथ' मोनखानाय खोथा थायो निउजिलेण्डआव जाहैबाय दिनै खेलाया थ' बिटिं पिचसो जाहैबाय दिनैनि खेलाया थ' नायनि र' थ' बिटिं पिच आरोखि दिनै पेसारजों बेटिंजों बेलेन्स पिच आरोखि दिनै 100% अस्ट्रेलिया देरहानाय चान्स दं होखादों आरोखि एबार टिमखौ नायलांसै मा होनसै खेलाखौ थ' जाबाय थ' केप्टेनखौ होनसै ग्लेन मैक्सवेल होनसै रविन्द्रखौ होनसै बास केप्टेना जाबाय आरोखि नायदो एबार खेलाखौ आंनिखौनो निउजिलेण्डनि 7 जन अस्ट्रेलियानि 4 लाबाय आरोखि जाबाय आरो एबाराव खेलाया आंनिया थ' जाबाय नै टिमा मोननै बानना दोनखाबाय थ' होमबा एबारावहाय होनोसै आं 49आव मोननै टिम मागाबायलै मोनबा मोनबाय भगवान कि आरोखि होनसै नायदो नोंसोरबो गेलेबानो जायो मोनबा माहाजोन जागोन नै र' खोन्थानां नै मैया खेल होदोंमोन आङो मैया खेल होदोंमोन नै मोनफिनदो नै मुलखौ बे दा दङ 7थायाव दं श्रीलंकाजों आफगानिस्तान नैखौ मैया होदों बेखौ दाख्लै मोनफिनदों नै बेखौ मोनफिनदों आरोखि नै मोनफिनोब्रा नै मोनबा मोनबाय मोनाबा थांबाय आरोखि मोनबाथ' मोनबाय मोनाबा थांबाय नै मोनफिनो नुवाखै नों 49आव 60 मोनफिनदो नै केप्टेनाल' जाया नुवाखै गासिबो पइन्ट बुजोबदो नै नुबाय गासिबो पइन्ट बुजोबदो आं नैबेखौ केप्टेन लानांगौ होमबानो मोनोमोन आरोखि एम आलिखौ लाबानो मोनोमोन नै मैयानि खेलमोननि गासिबो जाजोबो बेसेबाङाव जेनहैदों आं र' नायनि जय पाम्पा नामा बे मोनदों 1 क्ररनि आंनिया बेसेबां पइन्ट जादों होमबा 796 150सोनि 100सोनि 110सोनियाव जेनहैदों आरो आं 115 पइन्टआव जेनहैदों होमबा 100 115 पइन्टआव जेनहैदों नङाबा आंबो मोनोमोन नै बिदि मोनबाय आं जेनबाय आरो नङाबा आंबो मोनोमोन नै आंना 796 बेना 908 मोनदों होमबा आङो 120 पइन्ट 15 पइन्टआव जेनहैदों आं नङाबा आंबो मोनबायमोन आरो मैयानि खेलायाव होमबा दा खेलखौ होनोसै नै मोनबा मोनबाय दा एबार खेलखौ होनोसै 49 जइन खालामसै होबाय नै खेला जइन जाबाय आरो थ' जाबाय खेलाया होनबाय नै 11 थाखाल'सैसो खेला होबाय नै दाहाय जागोन आरो बेयो